Hello लोगोफोर, good morning. Welcome back to my YouTube channel. नोंथांमोन बयखौबो आंनि नार्जारी अफिशियल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। So मा होनो आं मोनसे गोदान चेनेल खुलिबाय। जे चेनेल नामा JN हिंदी ब्लग। हिंदी लेंगुवेजजों माने ब्लग बानायनो हिंदी लेंगुवेज होनो बिराद मोजां मोनो। बेखायनो हिंदी लेंगुवेजजों भिडिअ खालामनो थाखाय आं मोनसे गोदान चेनेल खुलिदों। ओमफ्राय बेनिफ्राय आंनि बे चेनेलखौहाय बारा सालायला। बे सम सालायगोन बर' गान जेब्ला माबा खालामनाय जायो अब्ला सालायगोन। बेनिफ्राय आं दैलि ब्लग बै हिंदी लेंगुवेजजोंहाय लाबोगोन आरोखि। बेखायनो नोंथांमोन बयबो जायफ्रा आंनि साबस्क्राइबार अननानै बै आंनि चेनेल गोदान बेखौहाय साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे कमेन्ट हरदो जे आंबो नोंथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो मोनफिननाय बायदि बै जिमेलजोंहाय। बेखायनो जायफ्रानाखि आंनि साबस्क्राइबार दङ दायो अननानै बयबो आंनि बे चेनेल गोदानखौहाय साबस्क्राइब खालामदो। आङो लिंकखौ डिसक्रिपसनावहाय होना होगोन। बेनिफ्राय कमेन्ट खालामदो। दे गाइस, थेंक इउ। बेखौनो खिथानो थाखाय आङो बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। मा होनो आंहा मोनसे चेनेल गोदान खुलिबाय JN हिंदी ब्लग, हिंदी लेंगुवेजजों ब्लग बानायनो दैलि। एबार बै चेनेल गोदानावहायसो आङो भिडिअखौ आपल'ड खालामसिगोन। बेनिफ्राय बेहा आं बारा खालामला, मालाबा खालामगोन बेहाबो, खिन्थु बेहा गोबावजों आरोखि। ओमफ्राय बैहा आं दैलि खालामगोन। बेनिखायनो जायफ्रानाखि आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनो अननानै बै चेनेल गोदानखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनाय जाबाय। थेंक इउ गाइस, थेंक इउ। दे थाथ'दो।